जेब्लायबो रायजो राजानि दुखुखौ सहायना थानो हायै सासे समाज सिबियारि मुङा जेसुआ समफ्रामारि। नंगौ, सिगाङावबो दाबो सुबुं अनसायनायनि खामानि मावगासिनो बिथां जेसुआ समफ्रामारिया। दिनैबो सुबुंथिनि गोथार आखुथाय दिन्थिदों जेसुआ समफ्रामारिया। गोब्राब बार अखा अन्थाइजों न'थिं गब्लं जानाय चिरांनि दरब्रै जायगायाव बिथाङा प्लास्टिक राननानै होबावदों। मख'नो गोनांदि चिरांनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव थांनाय साननैसोनि सिगां गोबां बार अखा आरो अन्थाइ गोग्लैनानै गोबां न' बांफोरा गब्लंनानै खहा जायो। जाहोनाव गोबां गोरिब सुबुंफ्रा अखाजों जुजिनानै थानो गोनां जानानै दंमोन। नाथाय जेब्लायबो गोरिब आरो निखावरिजों थाफाग्रा बिथां जेसुआ समफ्रामारिया बे खहाखौ नायनानै थानो हायाखै। दिनै बार अन्थाइजों न' बां गब्लं जानाय सलमारि, बान्दोगुरि, दमगाव, सुबाइझार, बदियागुरि, सुन्दारि गामिनि खमैबो 200निबो बांसिन नखरफोरनो प्लास्टिक राननानै होयो बिथां जेसुआ समफ्रामारिया। बे चेनेलखौ नायगिरि रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो हामलायथिखौ जासिग्रोनाय जाबाय। दिनै आङो नैबे सुलमारि एरिया आरो बिदिनो सुन्दारिनि आदिबासिफोर दिनै दाख्लै जेब्लानाखि सारअन्थाइ गोग्लैनानै जायफोरा थानो थाखाय अबस्था गाज्रि जानानै दंमोन, बिथांमोना गामिनि जाय दैदेनगिरि बिथांमोना दिनै आंजों रायज्लायनानै बे बुस्थुखौ खबर हरनायलाय दिनै आं रायजो राजाजों आङो थायो हिसाबै, रायजो राजाजों अराय सम आं मोजां मोनो हिसाबै बेखौ मिथिनानै दिनै आं बे बुस्थुखौ दिनै आङो रानफैनो मोननायनि थाखाय आं गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो रायजो राजाफ्रा दिनै आंखौ बेखौनो बुंदों जे गोबां बिदिनो मावलांबाय थानो हाथों। दिनै रायजो राजानि आशीर्बाद आरो बोरखौ आं दिनै मोनबाय आरो निस्सय आं मोनबाय थागोन। बेखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय आङो रायजो राजाखौबो हामबाय होनदों। आरो जाय बिथांमोना दिनै मोनबाय, बिथांमोननि गोसोआव खुसि आरो आं बेबायदिनो मावलांबाय थागोन। आरो आंनि बुंनाया बेनो जे रायजो राजाखौ जोङो बयजोंबो जोङो जयै थानांगोन। मानो होनना बुङोबा रायजो राजा नङाबा जोङो बयबो खौसेथि नङाबा जोङो सोलिलायनाय बा सहाय होलायनाय सुवागिथिया गैलाया जायो। बिनि थाखायनो जोङो थाखा फैसाजोंल' बा सोमोन्दोजोंल' जोङो सहाय होलायनो हाया। खुगा बाथ्राजोंबो जोङो सहाय होलायनायाव जोङो मदद होलायनांगौ। आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायो। आरो आङो जि बुस्थुखौ दिनै होदों, बे बुस्थुआ सोरबा लिडारखौ बा सोरबा धोनिखौ, सोरबा थाखा फैसा गोनांखौ दिनै आङो माइनास खालामनाय नङा, गाज्रि मोननो नाङा। दिनै आं मोनसेल' खोथाया बेनो जे मानसि हिसाबै मानसिखौ मानसियानो जोथोन लानांगौ आरो सहाय होनांगौआ नों आंनिनो दायित्व'। दिनै नों आं जुदि गोसो गैयाब्ला बा गोसो जायाब्ला दिनै जायहा अखा सिना दङमोन बिथांमोना अखा सिनायैनो थागोन। सोरबा बायदिया लोमजानाय दङमोन, बे लोमजानायैनो थागोन। सोरबा बायदिया बेमारि, सोरबा बायदिया जुदि एसे एनै अनसुंथाइ होलायाबा बेमारि मानसिया थैनानै थांगोन। दिनै उन्दुनो मोनै मानसिया दिनै अखा सिजानानैनो लोमजानाय साजानायजों गोग्लैसोगोन। बेजों लोगोसे लोमजानानै हस्पिटालाव लांनो हाला, बेयावबो आरो गाज्रि अबस्थायाव थाङोब्ला लास्टआव थैनायनि समान जाहैयो। बिनि थाखायनो खावलायो आं रायजो राजाखौ बयजोंबो जों अनज्लायनाय आरो सोमोन्दोआ थालायनांगौ। बेनो आरोखि आंनि बुंनांगौ। ओरैनो खय न'खर एबा बेसेबां गांसो राननानै होदों दिनै? फ्राय दिनै आं दाब्रै जायगायाव गिदिंनांगौमोन। ओरै सुन्दारि आरो सुलमारि आरो ओरै सबाइझार, दमगाव सबाइझार। दिनै बिथांमोननो आङो नोंसोरखौ एफा गोजान फैलायनांला आरो आं दिनै टाइमा सर्ट, बिनि थाखायनो आङो नोंसोरो गाबोनफोर फैना लांफैदो होननानै आङो बे बुस्थुखौ आं बादा हरबाय। आरो बिथांमोना गाबोन लांनानै रायजो राजानो रानहैसिगोन। आरो फ्राय मथा मथि 100+ दिनै आं बिथांमोनजों रायज्लायनानै लाबोबाय। आरो बिथांमोना जेबो फैदों बेवहाय एसेल' जाबाय। मानो होनना बुङोबा सोरबा दाब दाब जायगानि दंमोन, बिथांमोनखौ सफैनो थाखाय बिथांमोनाव रां गैया गारि भारा लानानै फैनो थाखाय। बिनि थाखायनो बिथांमोनखौ आं बुंहरबाय नोंसोर फैनांला,
आंनो थांनानै हैगोन बा आं गाबोन सम मोनाबा नोंसोरो गाबोन फैनानै जाय दैदेनगिरि रायजो राजाखौ अनग्रा रायजो राजाखौ बेंग्रा बिसोरखौ आं लिंहरनानै माने गाबोन हरनानै गावसोर रानना लाहैसिगोन आरोखि। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।